खालामलायनायावनो रिसिभनायखौ नोंथां बयनिसिमबो जासि हरग्रोनाय जाबाय। थ' लोगोफोर दायो आङो थांगासिनो उदालगुरि सिख्लाफोरखौ जावसिग्रा हेल' गोजोन सानजौफुनि गाहाम हामलायनायावनो रिसिभनायखौ नोंथां बयनिसिमबो जासि हरग्रोनाय जाबाय। थ' लोगोफोर दायो आङो थांगासिनो उदालगुरि स्टेसन ट्रेन स्टेसन मानोना आङो थांनांगोन क'क्राझारथ' बारा गोबाव रायलायला मानोना समाबो बारा गैला। थ' बेनिखायनो स्टेसनाव थाबनो सहैनांगोन। थ' थ'दो जोङो स्टार्ट खालामसै थांनो। थ' लोगोफोर बाइकखौ न' मोनसेयाव दोनबाय आरोना। थ' बिसोरबो मानसिफोरा गैया ओरैनो सोनानै दोनबाय आरोना। थ' दायो आङो थांगासिनो ट्रेन स्टेसन नै टाइमाबो बारा गैला 4टायाव दं ओमफ्राय 3:42 जाबायानो माथो टम मोनसेबो नुवाब्रा माथो बाइक स्कुटिफोरजोंसो लिफ्ट लानांगोन लिफ्ट होननानै क'क्राझार आङो फैगासिनो। नै फंबाय सासे लोगो मोनबाय ना थ' बियो एसे ड्रप खालायसिगोन आरोना स्टेसनसिम बेथ' फंबायनिसिम एखेबारे रोजा साबायखर मानोना टाइमानो गैयामोन। ओमफ्राय खमसे खम 7 मिनिटफोरथ' सेभ जाबाय। दायो ट्रेना फैगौ दायो आंना क्रिमाबो जोब्बाय नालाय थ' क्रिमखौ एसे बायनोबो एसे टाइम मोनगोन आरो आंना एसे हेन्स माथोआलाय एसे मोजां दोननांगौ ना मोखांफोरखौबो। हैस फाग्ला बिदिखि जायो दिनै रबिबार आंबो बावनासो थादों। ओमफ्राय आं जि क्रिमखौ फोनो जेनेबा जानला मानला दखानाव मोना आरो थ' स्टेसनावनो थांसै टिकेट दानहैसै आरो नै एसे उदालगुरि टाउनखौनो देखायसै। बे जादों रेलवे लाइननि आरोना। ओमफ्राय इयो जादों सुहिद बिदि नै दखानफोरा फ्राय बन्द'जोब दिनै। नै सफैबाय रायजोफोर उदालगुरि ट्रेन स्टेसन। नै टिकेटआ दानखाबाय ओमफ्राय स्टेसनाव फैबाय आरोना। थ' जोङो थांसै रायजोफोर नै सोरखौ लोगो मोनफैबाय रजेनि ओमफ्राय नै बेनाथ' एखेबारे माबाफोरखौसो नुबाय थायोमोन सिख्लाफोरखौ जावसिग्रा रजेनि बयफ्रेन्ड रजेखौ लोगो मोनदोंथ' आङो सफायाव। नोंबा सोर सासे रजेखौ होनखो गोबां दङ रजेनाव। बसे नंगौ ओमफ्राय आंनि फल'वारा रजे दङ। नों गाबज्रियाखैनो इब्रु हाबा जानाय बावबाय होनदों नोंखौ। गाबज्रिनांगोन होनबालाय रजेखौ जुदि लायोबा रजे हेमब्रम जाहैनांगौ माबोरै खोनागोन गाबज्रिबाला रजे हेमब्रम गोथाव खोनाखागोन ना रजेबो हेमब्रमबो रजे हेमब्रम। मैयाय आङो सासे नाम खोनादोंमोन फामि हेमब्रम नै बेयावनो मिथिखागोन रायजो बर'जों हाबा जाबाय बर'जों हाबा सावथालजों हाबा जाबाय सावथालजों हाबा जाबायना बेनिखायनो फामि हेमब्रम जाबाय आरो बिमाया फामि होबाय ओमफ्राय बिफाया हेमब्रमखौ होबाय आरो थ' आंजोंबो जायोबाथ' बिदिनो जागोन। रजे हेमब्रम दायो क'क्राझार लोगोफोरथ' दायो जोङो एखेलगे थांगासिनो आरोना। नै रनित मोना बिसोरो बिजनिसिम थांगोन चिरांसिम। ओमफ्राय नै ओरैजाय दं मा होनो सोमखोर ना सोमखोरा थांगोन गुवाहाटि। ओमफ्राय आंथ' थांगोन क'क्राझार। ओमफ्राय एखेलगे लोगो मोनबाय नालाय खिन्थु आङो माने बिराद गोजोननाय मोन्दों आरोना। सिगाङावबो फेसबुकावसो नुबाय थायोमोन। ओमफ्राय नोंना इउटिउबलाय दंना गैया? इउटिउब गैया सिगां दंमोन। आदसा बाहायला फेसबुकावसो ना? फेसबुकाव रायजोफोरा बिराद अननाय होसोयोना थ' बेदिनो अननाय होबाय थादों। ओमफ्राय नै सोमखोरनाबो माबा दं ना इउटिउब दं ना? इउटिउब चेनेलखौबो एसे मा होनो नायनानै सापर्ट खालायनो हागोन आरो बिथांखौबो। इयाव साहा लोंदोंमोन मिथिबायना जोङो कफि लोंदोंमोन। ओमफ्राय जोंखौ जा जाम्बा सानदोंना जोंखौ बिलखौनो 200 थाखा होनदों मिथिबायना कफिखौनो 20 थाखा लादों। ओमफ्राय बे स्प्रिं रला बेसेबां 30 थाखा। ओमफ्राय आङो मबाइल दिहुनबाय आङो बुंबाय दे अन रेकर्ड बुंलाय आङो स्टेसन मेनेजाराव थांनानै सोंहैगोन। ओमफ्राय दे नोंसोर जि होयो बेखौनो होदो होनना बुंबाय आरो थ' बेनिखायनो नोंथांमोना जेरावखि थाङा मानो जुदि स्टेसनफोराव दाम बारा लायोना नोंथांमोना स्टेसन मेनेजारनाव सोंहैगोन होनना बुंबानो जाबाय। बिसोरखौ बाय होनोनो बावगारबाय आरोना माने ओरैनो बायथ' माने बुंना फैबाय नाथाय भिडिअ'आव देखायसै आरोना। दायो नै आङो ट्रेनाव गाखोनोसै। ट्रेना सफैखाबाय मुम्बाइ थांसिगोन ना मुम्बाइ सोरबा दोंखारलांनोसै नामा जेसि नार्जारि माने मेथाइ खननाय बायदि दोंखारलांनोसै थ'दो तामिलनाडुआव होननानै
ओइ माथो सिटखौसो मोनगोन ना मोना स्लिपाराव जेराव एसे खालि नुयोना बेयावनो गाखोगोन आंथ' लोगोफोर नै आङो माने गोजौआव गाखोखाबाय मिथिबायना आंनाथ' सिट गैखाया बेयाव टिटि फैबाथ' फाइनसो होनांगोन आंना ओमफ्राय नै फंबायमोनखौ लोगो मोनबाय आरोना फंबायमोना पुरा डाइरेक्ट लास्टसिम थांखागोन माने मुम्बाइसिम थांखागोन आरोना बिसोरो लोगोफोरथ' दायो सफैबाय क'क्राझार ट्रेन स्टेसन बाब्रे बिराद गोबावनि उनाव सफैबाय नामाथाय नै माथो उनाव दावरावसो जागासिनो माथो जायो आरोना क'क्राझार द सिटि अफ पिस बेयावबो माने एसे दावरावथ' जाखायो आरोना ओमफ्राय ओइलाय हरैजाय नायदो बेनो जादों ट्रेननि रेस्टुरेन्टआ ट्रेननि रेस्टुरेन्टआ आंखौ लिंहरबा हामसैमोनलै एसे प्रम'सन खालायनो थ' लोगोफोर दायो आङो सफैबाय बेनो जादों बे बाजारनि स्टेट बेंक खाथिनि आरोना नै माथो जेबोखौनो नुवाब्रा जिखुनु आंखौथ' नुदोंथ' दायो ओंखामबो जागोन नालायथ' बेनिखायनो कमप्लेक्सआवसो लांबावगोन ओंखाम जाहोनो थ' बेनिफ्राय ओंखाम जाहोनानै बेयाव फैफिननांगोन आरो बे हटेलाव थानो थ' दायो नै ट्रेन स्टेसननिफ्राय थांगासिनो कालचारेल कमप्लेक्सआवनो ओमफ्राय आदाखौबो लोगो मोनबाय आरो आदायाबो एखेबारे बर' गोरोंसो ना आदा आं बेंगलिबाबो बर' बेंगलिबाबो बर' रोंखायो क'क्राझारनाथ' आरो गासैबो गोरोंखासोना जोङो सहैनोसै कमप्लेक्सआव बारा गोजान गैला 1 किल'मिटारल' 1 किल'मिटारल'सै क'क्राझार 100% टेंशन नहीं आते दे या प्लीज कंटिन्यू नै बिराद माने इन्ट्रेस्ट सोलिगासिनो आरोना माने फरेनार्सफोरखौ एसे मोसाहोगासिनो फोरोंगासिनो आरोना बर'नि मोसानायखौ नङा जानो थ' नै अमस्ट्रियाव सफैबाय ओमफ्राय अमस्ट्रिनि जोंना मेनेजाराबो माने जोंनि भिडिअसखौ नायोनो आरोना थ' माने नायखायो दा जोंनि भिडिअसखौ दायो रुमाव थांसै आरोना थ' नै रुमाव सफैबाय बेनो जादों अमस्ट्रिनि रुम ओमफ्राय नै माथो मोजाङानो बेयाव दं मा गद्रेज ना मा होनना बुंगोन बेखौलाय आइस माथो दोननांगौलै बेयावलाय आयु दालाय मा दुगैगोन ना दुगैला जाखोब्रा बे मोनावलाय रेस्ट लानोसै एसे भिडिअसफोरखौबो एडिट खालायनांगोन नालाय थ' बेनोसै लोगो मोनगोन गाबोन नेक्स्ट भिडिअ थ' बेनोसै नोंथांमोना अननाय होनायनि थाखाय आरो रोजा रोजा साबायखर बावबाय बे क'क्राझाराव सफैनायाबो नोंथांमोननि अननायनि थाखायनो थ' बेनिखायनो आरोबाव साबायखर बावो थ' दिनैनि थाखाय बेनोसै गोजोन हर टाटा